नै जोंहा दिनै सारमोनावहाय क्रिसमासनि माने पार्टि मोनजादों नै जबनो आरो बिराद मोजां हा जिसु गथ'नि मुङै औ जिसु गथ'नि मुङै दिनै जोनोम क्रिसमास बार्थडेखौ मानिबाय ओमफ्राय जों बिथांमोननाव दायो जानानै थांसिगोन आरो नै खुरगासिनो दं दा देखायगोन रायजोफोरनो नायनो हागोन नै दङ मोदोमलायथारलै ओंखामा औ ओंखामाबो जोसाबाव आरो नै नै बेदरा लाबोजेनबाय अमा बेदर बायद'आ दहाय आंखौ थगायदोंमोन खिन्थु बेदर होआ होनना बुंदोंमोन सालाद बेदर फैगासिनो दं नै ओंखामबो जायनो गोथावखालै माथो बेलाय हांनायसो नामा बेदरा अमा हांनाय ने संनाय ना हांनाय बिराद मोजांलै नै चाटनियाबो ओमफ्राय नैबे मोनसे माबेला माबा जलफि आसार दे नै नायखानै मानसिफ्राबो सोर दं नायनानै शेयार आरो साबसक्राइब खालामना होलै एसे औ बे नाया नोंसा फुख्रिनिमोन नामाब्रा बा खननै जाबायलै आं बिसिनि फुख्रिनि ना नुनाया एबार मोनजास्रासिगोन आरो नाखौहाय औ फुलकबि बास नायजोबथारबाय आं पापर नै मोजां नायगासिनो आंखौहाय जाग्रोबाय साला ओमफ्राय आरो खुलिनानै जाखानांगोन नङाबालाय एसे मोजां जानांगोन नै बिथांमोनावसो दै जानाया पार्टिया जोंना नै बायद'आ नै सारखौ खाथियाव देखायबावोलै आं नामाबो सोलायबायसोनो नै बिस्रानाव दे जानाया जोंहा जन मास्टारा लेंग्रा मास्टार थांबाय नामा बोरै जानांगौ जाखो दे होलांखा होखा दे बास दे जागोन आंना नै टाइम जाथ'वाखै एसे जाखाया सिख्लाफ्रा भिडिअ'आव नुनांगोन ना मानसिफ्रा नायनांगोन नै टेबोलानो बुंजोब्बाय औ अमा दाउजों खुमब्राजों औ अमा बेदर हांनाय ना एवनाय मा जानाय आरो नैबे लाफा नामा ना मा मैद्रु नै दे जानानै हो गोसो होनानै जालै दे दोनथ'बाय दै रायजोफोर